सानसेरि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाखौ गिबि गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय। सानसेरि खौरांजों फिन आं फैफिनबावबाय सिबिरानि ब्रह्मआ। नोंथांमोना जुदि सानसेरि खौरां नायनो मोजां मोनोबा एसबि बड' निउज बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। फुंनि समाव सानफ्रामबो बे चेनेलनि गेजेरजों सानसेरि खौरांखौ फोसावनाय जायो। बिदिबा दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै। सांग्रां जा, थाम्फैनि बेराम जापानिज एनकेफेलाइटिसआ रायजोआव बांदों। मेलेरियाया रायजोआव बांनायनि उनाव दा जापानिज एनकेफेलाइटिसआ रायजोआव गोसारदों। दासिम गासै 32 सुबुङा GMCH देहा फाहामसालियाव थिसनजाबाय। बेनिखायनो जापानिज एनकेफेलाइटिसखौ लानानै सांग्रांथि होदों डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबि स्टेजआव लाबोयोबा रैखा खालामनो हायो, नाथाय सानथाम सानब्रैनि उनाव जेब्ला बेरामिया थद गैयै जायो, बे हालोदावसो देहा फाहामसालियाव लानानै फैयोबा रैखा खालामनो गोब्राब जायो, मानोना बेनि थाखाय दिनैसिमबो थि मुलि गैया होननानै फोरमायथियो देहा फाहामसालिनिफ्राय। बेनिखायनो लोमजानाय, खर' सानाय, गोबानाय बायदि बेरामाव गोग्लैयोबा बेरामिखौ जाहाथे देहा फाहामसालियाव लाबोयो आरो आनजाद नायो, बेनि थाखाय बिथोन होयो GMCHनिफ्राय। GMCHआव थिसनजानाय 32नि मादाव 4नि जिउ खहा जाबाय होननानैबो फोरमायथिदों। 4नि मादाव 3आनो उन्दै गथ'सा आरो सासे बैसो जानाय सुबुं होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय 32नि मादाव कामरुप जिल्लानिफ्राय 12, नलबारिनिफ्राय 8, दरंनिफ्राय 5, बेबायदिनो बायहाटा, मुकालमुवा, मरिगाव बायदि जिल्लाफ्रावबो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामा गोसारदों होननानै फोरमायथिदों। एक्टर शेफाली जारिवालाया हरखाबै रुंसारि जाबाय। शेफाली जारिवाला होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा सिनायाबो जानो हागौ, नाथाय काटालागा रिमिक्स बुङोब्ला नोंथांमोनहा एसेब्लाबो गोसोआव फैगोन। मोनसे समाव काटालागा रिमिक्स मेथाइआ ओरैबायदि सुबुंफोरनि गेजेराव गोसारदोंमोन आरो रायजो राजाफोरजों अनसायजादोंमोन, जायखौ दासिमबो बावाखै सुबुंफ्रा। 2002 मायथाइयाव ओंखारनाय काटालागा मेथाइआव फाव खालामदोंमोन शेफाली जारिवालायाबो। बेनिफ्रायनो बिथाङा गोबां मुंदांखा जानो हादोंमोन आरो बिथांखौ काटालागा गार्ल मुङैनो सिनायनाय जायोमोन। नाथाय हरखाबै बिथाङा दा रुंसारि जाबाय। मा जाहोननि थाखाय बिथाङा हरखाबै थैखो बेखौ लानानै नखरनि सोद्रोमाफ्रा रावबो फोरमायथियाखैब्लाबो हार्ट एटेकजों थैदों होननानै खौरां बिजोङाव मोननाय जादों। थांनाय 2015 मायथाइयावनो शेफाली जारिवाला बिथाङा बाराक त्यागीजों जुलि जादोंमोन। बेनि उनावनो बिथांमोनहा गोलाव सम संसारखौ मोजाङै मोजां दैदेनबोदोंमोन, नाथाय दा हरखाबै रुंसारि जाबाय। जुलि जानायनि उनाव बिथांमोनहा नाच बलिए 5 आरो नाच बलि 7आवबो बिसि फिसाय बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो बिग बस 13आवबो बाहागो लादोंमोन, जेराव बिथाङा गोबां मुं खामायनो हादोंमोन। नाथाय हरखाबै फिसाय बाराक त्यागीया शेफाली जारिवालाखौ मुम्बाइनि वेलिवु हस्पिटालाव लानानै फैदोंमोन, नाथाय डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला शेफाली जारिवालाखौ फिसाया लानानै फैनाय समाव शेफाली जारिवालाया थैखाबायमोन। बेनिखायनो हार्ट एटेक जानानै थैनायनि सन्देह खालामदों आरो खौराङावबो हार्ट एटेक जानानै थैदों होननानै मोननाय जादों। 42 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय बिथाङा। गाबोन हारिनि जेंनाया सुस्रांजायाबा राजखान्थि गारनाया गेदेर खोथा नङा जोंनि थाखाय। बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा दासान्दि जायगा जायगा बेनिफिसियारि मिट अदेबानि मुलाम्फायारिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि खुंदों। बेनिफ्राय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि गाबोन हारिनि जेंनाया सुस्रांजायाब्ला राजखान्थि गारनाया गेदेर खोथा नङा जोंनि थाखाय। राजखान्थियाव थै-थांनि थाखाय जानो फैदों होननानै सोरबा सानदों नामा? राजखान्थि गारनो 1 सेकेन्डबो समय नाङा होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। पर्बतजरायाव आदानिनो हा फाननानै 1000 कौटि रां जानो नागिरदों होननानै गाज्रि मुं होदों, नाथाय रां जानायखौ सोरबा नुदों नामा होननानैबो सोंथि खालामो। लोगोसे बुंथियो दि जोंखौ राजखान्थिनि खैसार खालामनानै गिदिर प्रजेक्टखौ दैथायहरफिनोब्ला बेयो दुखुनांथाव होननानै बुंथियो। ओजोंहाय हाग्रामा महिलारीनि सायावबो गाग्लोबो प्रमद बर' बिथाङा। जायनाखि हाग्रामा महिलारीया सोरखाराव फैयोबा लाइमोनफोरनो 100 कौटि रां होनायनि बाथ्रा बुंथिदों। बे बेलायावबो बुंथिदों दि हाग्रामा महिलारीया लाइमोनफोरनो जिन्स लंपेन्ट होगोन ना मटर साइकेल होगोन ना लेखा बायनानै होगोन होननानै सोंथि खालामो। जौगानाया मा बेखौ मिथिनो थाखाय हाग्रामा महिलारीया सोलोंबावनो नांगौ होननानैबो बुंथिबावो। थांनाय 17 बोसोराव जेबो पलिसि गैयामोन, नाथाय बे 4.5 बोसोराव गोबां आसनिफोर लाबोदों, गोदान बिथांखिफोर लाबोदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आरो गौतम ब्रह्मआ BPF राजखान्थि दोलोआव हाबबाय। बिसायख'थिखौ लानानै थारैनो BTCआव गोख्रों जाबाय। दोलोनि मेल मिटिं खुंनाया बारानिफ्राय बारा जाबाय। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारीयाबो सानफ्रोमबो गेदेर मेल मिटिं आरो जयनिं हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों।
बेजोंनो हमदांनो हायो BTC बिसायख'थिनि दावहानि थाखाय दैदेनगिरिफ्रा फोथाराव ओंखारनायखौ जागायजेनबाय। हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि आं खाम्फानि बियाबाव गेलेगोन बेखौ खोथा होबाय नाथाय दा फाइनाल जायाखै नाथाय फेरेंगाखौ फेजेननांगौ होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया बुंथिबावदि थांनाय 15 बोसोराव आं लामा, दालां, स्कुल, कलेज, हस्पिटाल बायदि फसंथानफोर बानायनायाव बांसिनै गोसो होदोंमोन नाथाय बे खेबाव लाइमोनफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर आरो फिसा फिसा खामानि मावनानै जाग्राफोरनि थाखाय बिथांखिफोर लाबोगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। चन्दन ब्रह्मनि सायावबो बिथाङा बुंथियो दि बै समाव एमपिनि टिकेट होनो चन्दन ब्रह्मखौ लेंहरफिनदोंमोन नाथाय चन्दन ब्रह्मआ UPPL निफ्राय टिकेट मोनगोन साननानै BPFआव फैयाखैमोन। नाथाय प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, रोनगोरा लरेन्स बिथांमोनहा गासैबो चन्दना मा बुस्थु बेखौ मोजाङै मिथिगौ होननानैबो बुंथिबावो। बे समाव खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्ममोनखौ प्रमद बर'आ मिथिङाव लेंहरा बिथांमोनहासो उन उन थाङो होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। नोंथाङा दासिमबो आधार कार्ड बानायाखै नामा बा आधार कार्ड बानायनायनिफ्राय नोंथाङा माबा मोनसे जाहोननि थाखाय थालांनो गोनां जादों नामा? जुदि दासिमबो नोंथाङा आधार कार्ड बानायाखैबा बे खौराङा नोंथांनि थाखाय। आधार कार्ड होनायाव गोख्रोंसिन राहा लानो थाखाय थांखि लाबाय रायजो सोरखारा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौ फोरमायथिदों। रायजोआव आयेन बेरेखायै बांलादेशिफोर थाफैनायखौ होबथानो थाखाय आधार कार्ड होनायखौ बन्द खालामनो थाखाय केबिनेटआव सावरायनाय जागासिनो दङ आरो फैगौ केबिनेटआव बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन बा थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायफोर भारतनि नंगुबै थागिबि बिथांमोननोल' डिसिनि गेजेरजों आधार कार्डखौ होनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 18 बोसोर बैसोनि उन्दैसिनफोरनो सिगांनि बायदियैनो आधार कार्डखौ होनाय जागोन नाथाय 18 बोसोर बैसोनि बांसिनफोरनि थाखाय गोख्रों खालामनाय जागोन मानोना आधार कार्ड मोनोब्लानो सासे सुबुङा भटार लिस्टआव मुं होनो हायो, रेलनि टिकेट बुक खालामनो हायो, बेंक एकाउन्ट बेखेवनो हायो, गेस मोननो हायो आरो आधार कार्ड गैयाब्लानो भटार लिस्ट बानायनो हानाय नङा। बेनिखायनो आधार कार्ड होनायनि सायाव गोख्रों थांखि लानाय जासिगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आधार कार्डनि अनगायैबो जोनोम आरो थैनायनि सार्टिफिकेट होनायनि बेलायावबो गोख्रों जासिगोन होननानै फोरमायथिदों। जोनोम आरो थैनायनि सार्टिफिकेटखौबो डिसिनि गेजेरजों नायबिजिरनानै होनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। UPPL राजखान्थि दोलोआ BTCआव हारसिङै सोरखार दानो हानाय गोहो दंमारो ना गैमारा? सोरखार दानो थाखाय BJPनिफ्राय मदद हास्थायदों नामा UPPL दोलोआ? जायनाखि BJP राजखान्थि दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावखाबाय नाथाय UPPLआ दासिमबो BJPनिफ्राय मदद हास्थायदों नामा? बेफोर सोंथियाबो नोंथांनि गोसोआव बेरखांगोन जेब्ला नोंथाङाबो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि खोथाखौ खोनासंगोन। राजु नार्जारि बिथाङा बुंथिदों दि गोजोनथाव खौरां। UPPLआ BTC बिसायख'थियाव मोनसेल' MCLA मासेयाव देरहासार जानो हायोब्लाबो 2025 निफ्राय लानानै 2030 सिम प्रमद बर'नि दैदेननायाव UPPLनिनो BTCआव सोरखार जागोन बेखौ दिल्ली सोरखारा खोथा होखाबाय होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि UPPLनि सोरखारा जाखाबाय, जोङो 25 मासेयाव देरहागोन होननानैबो रोखायै फोरमायथियो राजु नार्जारि बिथाङा। सोंथिया बेसो UPPLआ BJPनिफ्राय दासिमबो सोरखार दानो थाखाय मदद हास्थायदों नामा? राजु नार्जारि बिथाङा बुंथिदों दि BTC बिसायख'थियाव मोनसेल' MCLA मासेयाव देरहासार जानो हायोब्लाबो 2025 निफ्राय लानानै 30 सिम प्रमद बर'नि दैदेननायाव UPPLनिनो सोरखार जागोन बेखौ दिल्ली सोरखारा खोथा होखाबाय होननानै फोरमायथियो बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि BTC बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा थाग थियारि जानाय बायदि UPPL दोलोआबो सांग्राङै हाबाफारि लागासिनो दङ। जायगा जायगा बेनिफिसियारि मिटिं अदेबानि मुलाम्फायारिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि खुंगासिनो दङ। थिग बेबायदिनो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङाबो गावसोरनि दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमनानै बे बिबुंथिखौ होदों। BLTनि फाउन्डार चेयारमेन बिरसिलागां बसुमतारिनि दिनै सारादु। बिरसिलागां ट्रास्टनिफ्राय प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ हांख्रायहरदों होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो वेलफेयारनि गासैबो दैदेनगिरिफोर आरो बर' हारिनि आफादफोर साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद, आबोब आरो रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों होननानै फोरमायथिदों। मानसि ना दानब? मानसि माहारियाबो एसेबां गाज्रि जानो हायो ने? सावगारियाव नुनाय नैबे दुथाङा गावनि जोनोमगिरि बिमाखौ रुवाजों दानथारनानै सिथ्लायाव हारसिङै सावनानै दोनदों। दुथांनि मुङा धनजित बर'। सिमलाबारि
दिंखियाबारिनि थागिबि दानब धनजित बर'आ बोसोरब्रै सिगां गावनि बिफाखौबो बुथारदोंमोन नाथाय जोनोमगिरि बिमानि सेराव गासैबो निमाहा मोनो सासे फिसाया आरो अराय बिखायाव जायगा होयो बिमायाबो बे लेखायै गावनि बिफाखौनो बुथारदोंब्लाबो फिसाखौ निमाहा होनानै न'आव लानानै दोनफैदोंमोन आंगो बिमाया नाथाय बेनो जेन गेदेर गोरोन्थिमोन दुथाङा जेब्लाबो दुथांखा गावनि बिफाखौ बुथारखांनायनि उनाव आरोबाव दा जोनोमगिरि बिमाखौबो रुवाजों बुथारबाय धनजित बर'आ बिमाखौ बुथारखांनायनि उनाव सिथ्लायाव बिमानि गोथै देहा सायाव बन जाबनानै हारसिंनो अरजों सावनानै होबाय दुथाङा बेबायदिया मानसि ना दानब आरो बेबायदि सुबुङा समाजाव थायोब्ला सुबुंफोरनि थाखायनो खैफोद गोनां बेनिखायनो बेखौ मोनदांनानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुथां धनजितखौ हमनानै दोनदों आरो फांसे दंफाङाव खानानै दोनदों आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुक'मा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट MBBS MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों बिदिबा गाबोननि फुङाव फिन लोगो मोनफिनगोन SB बड' निउज चेनेलनि गेजेरजों